नै थगाय जाबाय बियो नै बिदिनो थगाय जायो बियो मिथिबायना औ नाखिखौ बोरै मोननो नानि उदै सिङाव मोनगोन आरो मा बेदरानो दरनै दरथामल'सो माब्रै सिबिनां रायजो नोंथांमोन दुदुं बयनिसिमबो गुड मर्निं बेरे फुंजा दिनै खिन्थु सान्दुंआ पावारफुल होदों आरो ना गुड मर्निं दे दा समा जागासिनो फुंनि 9टा ओमफ्राय दा बेरे फुंजा माने मा खालामनो नागिरदों स्मेल लुनो नागिरदों नङा बावगारदोंसो आङो नारखल जिरनो नागिरदों नङा दालिमिया स्मेल नालाय जिरनोसै थाइबेसे 1 2 3 4 5 6 7 थाइब्रै दानसै थाइथामखौ फाननोसै दाना आङो जिरगोनसो मानसिफोर जिरनांगौ खिथुनिफ्रायना ओरैजों दानगोर जिंनिफ्राय खिथुखौ हाख्लामसै ना एसे जिंखौ दानखाजोबदो इदि नङालै खर'खौबो दानखागोरब्रा दानखाया मालाबा दानफेरनाय नोङो दाननानै आसि जलायनाय आंना जरायफिननायसोथ' बे आसिया जरायफिननायसोथ' आसिया नुवाखै आखायानो नुवाखै नै आखायानो बायनानै दं नै नारखल जिरैनो आङो बोरायलायबाय हा नों नारखलनि माबासो खिन्थु एक्चुअलि नारेंखलखौ ना खदालजोंसो जिरनो मोननांगौ मिथिबाय ओरैबायदि सुपार जायोना दा बुंसै आरो नै बेखौ नांगौ जमा दोननांगौ बेखौ बाथि होनो बावनाव धुना सावनो औ नाय दै माइसा हायो आं नाय नै दे लोगोफोर आं जिरना लाग्रोन दे फाटाफारिखौ दे सोरबा सोङोबा फानो नामा होनबाथाय औ होन दे नारेंखलखौ नङा गाज्रि जायोना बांद्राय गोबाव दोनबा लामा सेरखा थाइब्रै थाइथाम फानना सरगोन आङो दाहाय मम' जाहैनांगौ आं सेन्टाराव माबानो जरा 80 थाखानो जरा 80 थाखा ओमफ्राय दाथ' मा गोसोम ना 100 होनखागोन 100 होनदो ओमफ्राय एफा बुरजा एसे खमायबाथाय 80 थाखानो हरदो आरो नों 80 बुंखाबा नों खमायजागोन ना 60नि हरगोन ना नङाबा मिथिबाय वेलकाम टु किचेन हाउस बा बिराद गोथाव दं माथो मा एवदों आफायालाय हा नाखि ए माबा गगा मोनदोंथ' औ नाखिखौ बोरै मोननो नानि उदै सिङाव मोनगोन आरो मा ना बेफारिफोरा हरदों आरो आच्छा बेसे बुरजा हरदों बुरजानि हालदै होदों गुफुर जालायबाय सा बेबा नाखि नंथारालै बियो नाखिया डेन्जार माथो अके गाइस नै ओमफ्राय आरो ओमफ्राय अमा नङालै अमा बेदर होनना बुं ओमफ्राय नै ओरैजायफ्रा नाखि एवगासिनो मजानो ना बुङो दे लागाव नै बाजारनिफ्राय नै मा दे बियो पुस्का नै थगाय जाबाय बियो नै बिदिनो थगाय जायो बियो मिथिबायना गुरै नै जाजेनबायानो हनै सोबाय खुगायावहा आया खुगायाव सोनायखौ मिथियासै नोङो लांबायना जाबाय गैला नों मोनजाला नोङो थामा बिथांजोलै बिदो मोजां नंला नोङो थामा गैला आरो नै इयावबो दंबावो मा लाबोदों आया पुस्का बिदै नै बियो ओमफ्रायलाय मा बैग्रि मानामुनि आच्छा नै पकरिबो ना नैलाय पकरि माखौ सोलायनो ए इस आयु गुरि जायो नों बेखौ आयु मा बुस्थु बेलाय दाउदै ने गुरि बेखौ मा बुङो बेदरानो दरनै दरथामल'सो माब्रै नों हारसिंनि नामा हा जों मोनजाया हा नाखियाव गोखासो खालामनो नागिरदों आच्छा नाखियाव होनो हमनानैसो जालाना नाखिखौ जायोना आङो
जादे बारा बेखौ मोनजाला नोङो बेदरखौ मोनजाला मोनजाला होद मारैलै बेलाय Hey guys, Guria, nih agayana, Ikena. agak gilir nggak nuah, gilir nuah? Dagang. Ayo, matu, ayo, danger Guria matu. Nih. Nah, Boria. Bustu deh biar. मा बुस्थु दे बियो खान्थाल दा खान्थाल नङा बियो मा दे बियो Biku dah ini lembut. औ Ang lungai bawa biku. ओंथ' ने मा बुस्थु बियो Kandal. खान्थाल ने Bawa ni. Tu ke lungai. लोङाथ' आरो Bawa ni sih. ए गुरिया नोङो मा जादों हा मा जादों खोन्थालाय दे बुंदे मा जादों दे खोन्थाया लाजिदों नारेंखल जादों गुरिया ने नारेंखल जादों ने ओमफ्राय गाइस नै ओरैजाय फुरा माबा खालामनानै माने सिनखावनानै एसे फोरानबाय आरोना बेखौ ओमफ्राय दा बरियानो हनोसै नै लागाव एबार नारेंखल मजानो हनोसै आं नैलाय ओमफ्राय नै ओरैजाय गुरिया नै ओमफ्राय आं दै हनसै दै Guria. Isra ayu आइथिङा मादि जिरायदों बेस्ट'आ नारेंखल हरदों जोंहा नै नारेंखल हरदों देलायलै माने ओरैबायदि आरोना गाबोन एसे बिजि जागोन नालाय बेनिखायनो आं सानसे सिगां हखाजोब्बाय होख्लायदों दमासिनि मागोनि नारेंखल हरनाया बिजि बिस्थ' ना मानामुनि मैद्रु नामा अमा बेदर जोगोनार मा दे बियो Nak. हा Nak. ना होद नङा नङालै नै लोगोफोर नायाबो मजानो फ्राय जाबाय लाय ओमफ्राय जोंहा दिनै ओंख्रिया नै जोगोनारजों सयाबिन ओमफ्राय नैबे दहाय खोन्थाखाबाय आङो नैबे बै मामोनलै मानामुनि न मानामुनि गाइस नैबेलाय मजानो जानोसै थ' डिनार खालामसै जों मजानो नङा होमबा जाखां लोंखाङै नै केमेराखौ नायदोंमोन आं ओमफ्राय गैला माथो जाला नै केमेरा अन खालामबानो नै बिदि ओंखारो नै जाला उननियाबो जाया सिगांनियाबो जाया दा मारै जाबावगोन गैला फ्रन्ट साइडनि केमेराबो जाला बेक साइडनिबो जाला माने केमेरायावथ' जेबो बिदि दुखु मोनाखै बाट मारै बिदि जाखोथाय मिन्थिला र'लाय नेक्स्ट भिडिअ'हा मोनथिसिगोन हा मा जादों मा जायाखै आं खोन्थासिगोन दा लानोसै गुड नाइट बाय थेंक इउ फर वाचिं